Kisisa salsikang BJP bai Tripura Motha Party Dili thangai Tripura Sorok ni bagi koklam salaina thangpuro porong gunang MLA Ronjit Debun ba social media ni bukhakti kaisa Tripura Sorok no tokpun chawi musana jora sokbakya hne samani tabu koklam salaimani yagulo tini srang sal ni salo MBB birkhung nokhlawo BJP tei Tripura Motha Party Tripura Sorok ni bagi tamo koklam salai phaikya khnaini di porong ni khutino srai ke तो मोटामुटी प्रॉब्लम बे प्रॉब्लम का बुबागरा वो संग सिनेल पे बथां का के बुबागरा सिने फाइनल तमनी का मिया फिन का मीटिंग तमनी अब मिया मीटिंग था का तिनी बो आसमा तमो बो खाना खनि फाइनल का तिनी फाइटका हम लोग का प्रॉब्लम अब पैसा नीति गेवनो बदय अमासनि पैसा दि गेवनो जों कैसा एग्रीमेंट थांमाना होननाय थाखायो ओमफ्राय दाबो सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि थानि बरफ सुनो साल साख्लाय जाहै थाखाय आखौ गाय थाखाय जों गय खायनानै दाननानै बने एग्रीमेंट ओमफ्राय मोटामुटी कगलाम गाहाम नंखा जों जेरा बुबाग्रा कन्स्टिटिउसनाल कलेज निनानै खामानि अदिगे नतुन थां दङ ओमफ्राय तिनि दफानो बुबाग्रा नफायो जत गाहाम खबर दुखायानो आं मानसुका Borsoni party ne Bharatiya Janata Party अब Tripura party ya अब ने बांगै पूरा इंडिया ओवरऑल इंडिया ओ बाहायते बति डेवलपमेंट खाइमानाय भारतवर्ष न विकसित भारत खाइनानि उद्देश्यनो जतनि नाहारमोन ते अबरतिगि निसिनि सेंट्रल नि इंगिनि नेशनल कन्वेंशन ते सारा भारतवर्ष नि जत पार्टी नि सिनि विशेष लाई एमएलए मिनिस्टर चेयरमैन ऑफिस बियरर्स जतन र प्रथमै बसकांगो भारतवर्ष न विकसित भारत खाइनानि जतन प्रतिश्रुतिबद्ध ते बसकांगो जेसे फने सिरि ओ इंडिया नि जेसे फने चैलेंज कतर फाइफाना आबनो मोदी हेतु मुमकिन है जों कहा खालायनो आबनो सक्सेस खाइनाय ते बसकांगो 400 नि गोबां सिटनि लोकसभा ते ओइसा हाहायले फाइदं फिगो अबनि मेसेज जतनि खानिगो बागलायमोनो अन नेशनल कन्वेंशन ताकला जे बसकांनि एमपी इलेक्शन आते कैंडिडेट बा बमा हाके इलेक्शन को फाइट खाइजानाय गाय तय कोनो रीजनल पार्टी रक अलायंस ना हाजाना रक आबर कोनो इश्यू तै डिस्कस खालाय जाखामेन आबो जराते सिनि नेशनल कमिटी को कोनो अमते हाई डिस्कशन चलियाखो जेप्रो जरा फाइनाय आपरो डिक्लेयर बखाइजानाय आपरो साइ माननाय मेते कैसे खबर मागा मैडम जे त्रिपुरा जे रीजनल पार्टी तनाय त्रिपुरा मथा हनाय गरबो दिल्लीयाव थाङै जे कक सालायका मीटिं लायखा जे एग्रीमेंट ना थाङै दङ बा खबर काहाम तुइ फाइ दङनि सामाने आबर गायसो आबो बरनि मेटार बरनो साइ माननाय आबनो बरनो सुंगि जों तो नेशनल कन्वेंशन नि बागै जों आसब बायो नेशनल कन्वेंशन नि बागै जोंनि पार्टीनि प्रग्राम दंमोन दिल्लीयाव सालनायनि प्रग्राम दंमोन गाय सालनाय प्रग्रामनि पाइमान परे जों तब दिल्ली हयतो टिकेट जोंनि पार्टीनि मेन हंगाते जोंनि पार्टी कन्वेंशन दंमोन इंडिया माने सारा भारतवर्षनि जत जोंनि लिडार फाइजा मोदीनि नेतृत्वआव जे जोंनि मिटिं खालामदों सालनाय बसकांनि लोकसभा न तै पार्टी न करा खाइना बागै भारतवर्ष एकमात्र मोदी नेतृत्व जेबे चलि दङ न साइबन जतन बसकां हाय न हाय कैसा मोदी जी हाय दङ तृतीय बारनि बागै मोदी जी न फाइनाय आबानि बागै न जत सारा भारतवर्ष न सिनि लिडार न तै पक चापलाय माने दिल्ली बेले बेले हामबाय खनाय मांगा सर नंनि विरोधी दल दिल्लीयाव थांजाक जे गदाल कक्तमा काहाम तुइ फाइ दङ जे खालामन नरबाय कक बिदि कक सापान ना आसुक लायखान थाखाय था बुमा हाय कक जदिनो मते हिंगाय तो काहाम खबर जों मानायो थामजागा काम खायनानै जों नायो थामजागा काम खायनानै जागनि काम खायनि एक त्रिपुरा श्रेष्ठ त्रिपुरा खायनानै तिनि दफानि बागै जों सामोल खालामनो थान थाखाय तिनि दफानाते बागोना बागै जेदेल फाइजागा जों गाहाम बेलाय हामबाय गाहाम कक बेलाय हामबाय दिल्ली थांमाने टाउन बागै थांमाने सर जों थांमाने हिसाबै 5 বছর পর भारतीय जनता पार्टीनि जे लोकसभा निर्वाचननि सिगां जातीय स्तरनि आंनि आलोचनानि खालामनाय जागोन परबर्ती 5 বছর बाहायके सरकार खालायफैनाय बहुमत दैनाय बोरैबा खालायदोंमोन बोरैबा थांमानिका थांनाय 17 बै 18 दिन दिल्ली भारत मण्डपम अर्थात तालपुत्र स्टेडियाम अब भारत मण्डपम आरो जो सर्वभारतीयनि जत एमएलए एमपी एमएलसी चेयरमैन सिनि कार्यकर्ता द्वारा थांनाय
डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट सिरि गभर्नर इंजामोन जागाव प्राय 10,000 डेलिगेट आर्नियो सलबेटा ए आबन सा जे बिस्कांगो लोकसभा निर्वाचन 400 टार्गेट बना खाइल बंगैनो त्रिपुरा सारन बगे कोनो काहाम एक्टिभ नाम हरंना तो दंग सार तो इलेक्शन नि बागै जों दंमोनिबा त्रिपुरा सा हनैनि आरनि अनुभव तो एक लगे पारि जगह निखलाय दङ त्रिपुरा सा त्रिपुरानि जे खाइजक मानि बना सावन थांगा खैतो कमन जेटा दीर्घ 72 বছর 70 বছর যেটা নিয়া বনা মোদিজি नि এই যে ডাবল ইঞ্জিন সরকারनि बनि 2014 नि सिनि सेयिनि जोंनो काहाम के जनजातिनि बांगै रजाग्लाहा माइनरिटि बांगै रजाग्लाहा जे बिहेर फान तान থেকে পাঁচ হইনাই এডিসিয়াল আর কবাং কবাং রজাগै दंबो आबो सब